खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि खौरां। नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय साननैसो सिगांसो कक्लाबारि बियाबनि BPF नि गोख्रों मावथि सोगोमसार बर' बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि रेसिडेन्सआव फैनानै UPPL दोलोआव जगदान जाफैदोंमोन। आरो जगदान जानायनि 24 घन्टानि उनावनो BPF दोलोनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै मोनसे खौरांगिरि मेल खालामदोंमोन आरो बे खौरांगिरि मेल खालामनायनि गेजेरजों सोगोमसार बर' बुंनाय बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदोंमोन दि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जुर जबस्थि एबा नारा नाथायै जयेन खालामथाबदों होननानै बिथाङा अजद दैखांदोंमोन। दाखालि थांनाय 12 जुन बुधबार खालि आं बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ लोगो हमनो थांदोंमोन आरो लोगो हमनायनि गुबै थांखियानो जादोंमोन जे आंहा आगोलाव BPF नि दिनाव स्किम मावनाय दंमोन 40 लाखनि बे स्किमनि बिलनि थाखाय आङो प्रमद सारजों सावरायनो होनना थांनायावनो बिथांमोना आंखौ जर जबस्तियै जयेन जाहोदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै फिन जाथाय होदों UPPL दोलोनि गोख्रों दैदेनगिरि फैलाजे बरगयारि बिथाङा गोख्रों फिन जाथाय होदों सोगोमसार बर' बिथांनि बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बाथ्रा एबा अजद दैखांनायनि सायाव आरो बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मिथिजानाय फैलाजे बरगयारि बिथाङा गोख्रोङै बाथ्रा बुंदोंदि सोगोमसार बर' बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो BPF दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि 2020 मायथाइनिफ्राय UPPL दोलोआ जेराव मोनफ्रोमबो बिसायख'थियाव देरहाबोदों स' बेखायनो UPPL दोलोआव सोगोमसार बर' बिथाङा थाब्लाबो एबा थायाब्लाबो जेबो फेक्टर गैया। सोगोमसार बर' बायदिया जोंनि UPPL नि थाखाय जेबो फेक्टर जानो हाया होननानै गोख्रों बाथ्राजों फिन जाथाय खालामदों फैलाजे बरगयारि बिथाङा। सिबेन बर' बिथाङा BPF आव थानाय UPPL आव थानाय बिनि जेबो फाराग गैया बा जेबो फारागथि जाया खारन 2020 मायथाइयावबो सिबेन बर'आ BPF आवनो दंमोन बे 2020 आवबो जोङो कक्लाबारि समस्तियाव देरहादों 2021 मायथाइ बिधान सभानि जि बिसायख'थि बे बिसायख'थियावबो सिबेना BPF आव दंमोन बेवहायबो जों कक्लाबारि समस्ति हिसाबै UPPL आ गोबांथार भटआव देरहानो हादों। बेबायदिनो 2022 मायथाइ जितु कक्लाबारि बाइ इलेक्शन बे समावबो सिबेना BPF आवनो दंमोन आरो बे 2022 मायथाइयावबो जोङो UPPL हिसाबै कक्लाबारियाव गोबांथार भट लानानै देरहादों। बेबायदिनो 2024 मायथाइ एबा थांनाय जितु पार्लियामेन्टारि इलेक्शन बे टाइमावबो सिबेना BPF आवनो दंमोन अब्लाबो जोङो कक्लाबारिनिफ्राय UPPL हिसाबै गोबांथार भट लानानै BPF खौ फेजेननो हादों। बेनि ओंथियानो जाबाय जे सिबेना BPF आव थायो UPPL आव थायो बिनिफ्राय जेबो फारागथि गैया बियो जेबो फेक्टर नङा। लोगोसे बिथां फैलाजे बरगयारि बिथाङा अजद दैखांबावदोंदि फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिसायख'थियाव टिकेट मोनगोनखौ आसा खालामनानै एबा BPF दोलोनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना माखासे लब दिन्थिना एबा जर जबस्थि बाथ्रा बुंहोदों होननानै फोरमायदों UPPL दोलोनि गोख्रों दैदेनगिरि फैलाजे बरगयारि बिथाङा। लोगोसे गोख्रों बाथ्राजों बुंबावोदि फैलाजे बरगयारि बिथाङा सोगोमसार बर' बिथाङा जुदि बोरैबाफोर 2025 मायथाइयाव BPF दोलोआ गोख्रों एबा मोजां जाफिनोब्ला मालाब्लाबो सोगोमसार बर'आ टिकेट मोना होननानै चेलेन्ज खालामदों फैलाजे बरगयारि बिथाङा सोगोमसार बर' बिथांनि सायाव। आरो जुदि BPF दोलोआ बेबायदिनो गोग्लैसोनानै थायोब्ला एबा गाज्रि थासारियाव थायोब्ला मोननो हागौ सोगोमसार बर'आ BPF दोलोनिफ्राय टिकेट बे बाथ्राखौबो बुंदों फैलाजे बरगयारि बिथाङा। आरो बे समाव फोरमायथिदोंदि आथिखालाव रावखौबो बेबायदि जुर जबस्थि सुख्रबलायनानै एबा नारा नाथायै
जयनिं खालामनो हाया एबा बाक्सानिफ्राय क'क्राझारसिम गारियाव सोख्रबनानै लाबोनानै बोरै जयनिं खालामनो हागोन सोगोमसार बर'खौ होननानै सोंथि खालामदों फैला जे बरगयारी बिथाङा। बेजों लोगोसे गोबां मानि बाथ्राजों फिन जाथाय होदों फैला जे बरगयारी बिथाङा, जेराव सोगोमसार बर'नि सायाव सोगोमसार बर' बिथाङा थांनाय साननैसो सिगां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि रेसिडेन्सआव फैनानै गावनो जयनिं जाफैदोंमोन आरो जयनिं जाफैनायनि 24 घन्टानि गेजेरावनो माखासे बाथ्राखौ लानानै BPFनि गोबां दैदेनगिरिफोरखौ जथाय खालामनानै मोनसे खौरांगिरि मेल खालामदोंमोन आरो बे खौरां मेलनि गेजेरजों अजद दैखांदोंमोन दि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि रेसिडेन्सआव फैनानै माखासे खामानिनि बाथ्रासो सावरायनो थांदोंमोन आरो बे समावनो जुर जुबस्ति एबा नारा नाथायै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा UPPL दोलोआव जयनिं जाहोदों होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो गोख्रोङै फिन जाथाय होदों फैला जे बरगयारी बिथाङा। बिदिब्ला दानिया फैदों फैला जे बरगयारी बिथाङा सोगोमसार बर' BPFनि जा गोख्रों कक्लाबारि बियाबनि जा BPFनि गोख्रों दैदेनगिरि सोगोमसार बर'नि सायाव माबायदि गोख्रों फिन जाथाय होदों फैला जे बरगयारी बिथांनि बे जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायनायखौ जों आबुङै फिन आरोबाव खनसे खोनासंदोनि। सोगोमसार बर' एबा सिबेन बर' बिथाङा BPFआव थानाय UPPL आव थानाय बिनि जेबो फाराग गैया बा जेबो फारागथि जाया। खारन 2020 मायथाइयावबो सिबेन बर'आ BPFआवनो दंमोन। बे 2020आवबो जोङो कक्लाबारि समस्तियाव देरहादों। 2021 मायथाइ बिधान सभानि जि बिसायख'थि बे बिसायख'थियावबो सिबेना BPFआव दंमोन। बेवहायबो जों कक्लाबारि समस्ति हिसाबै UPPLआ गोबांथार भटआव देरहानो हादों। बेबायदिनो 2022 मायथाइ जितु कक्लाबारि बाइ इलेक्शन बे समावबो सिबेना BPFआवनो दंमोन आरो बे 2022 मायथाइयावबो जोङो UPPL हिसाबै कक्लाबारियाव गोबांथार भट लानानै देरहादों। बेबायदिनो 2024 मायथाइ एबा थांनाय जितु पार्लियामेन्टारि इलेक्शन बे टाइमावबो सिबेना BPFआवनो दंमोन। अब्लाबो जोङो कक्लाबारिनिफ्राय UPPL हिसाबै गोबांथार भट लानानै BPFखौ फेजेननो हादों। दा बेनि ओंथियानो जाबाय जे सिबेना BPFआव थायो UPPLआव थायो, बिनिफ्राय जेबो फारागथि गैया, बियो जेबो फेक्टर नङा। दा बुंनांगौ खोथाया नैबेसो, बिथाङा बुंदों जे प्रमद बर' सारनि खाथियावहाय माखासे खामानिनि खोथा लानानै बिलनि खोथा लानानै रायलायनो थांदोंमोन। बेवहायनो बिथांमोना जरदबस्तियै जयन होदों आरो बायदिसिना खोथा बुंहोदों होननानै। दा खोथाखौ खोनानानै सिबेननि जानानै एक्सुवेलि आङो लाजिनोसो ओंखारदों। दा जियानो जा प्रमद बर' सारा बिटिआरनि सासे CM हिसाबै बिथांनि खाथियाव थिखादारफ्रा थाङो, थिखानि खोथा लाना बिलनि खोथा लानानै रायजो राजाफ्रा थाङो, माखासे ओनसोलनि समस्याफोरखौ लानानै। सिबेनाल' नङा, हाजार हाजार बेबायदिनो सानफ्रामबो गोबां मानसिफ्रा CM सारनि खाथियाव थाङो। दा CM सारनि खाथियाव थांदों होननानै बैफोर मानसिफोरखौ सोरखौबा जरदबस्तुयै जयन होदोंमोन नामा? दा खुनु दिनथ' बेफोरबायदि जाफेराखै। दा आं बेखौनो बुंगोन, दा सिबेन बिथांखौबो जरदबस्तियै रावबो जयन होनो हाया, जरदबस्तियै रावबो खोथा बुंहोनो हाया। दा बिथाङा मा गोसो जानानै थांदोंमोन आरो मा गोसो जानानै फैफिनखो बे बिथांनि पार्सनेल बाथ्रा। थेवबाबो मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों जे थांनाय 2020 मायथाइनिफ्राय कक्लाबारियाव UPPLआ देरहानायजों लोगोसेनो UPPLआ सरकार दानायनि उनावहाय कक्लाबारिनि जितु पार्टी BPF पार्टीनि जितु थासारि बेयो जोबोद गाज्रि जानानै दङ। बेवहाय पार्टीनि एक्टिभिटिस लाखिनांगौनि थाखाय थाखा फैसा खरस खालामग्रा जायफोर सिगां रायजोनि बिजाथिमोन बिथांमोनाबो बिनिफ्राय जानगाराव दङ हिसाबै गावसोर बुंनाय बाथ्रा जे कक्लाबारि ब्लक BPFनि दैदेनगिरिफोरा माखासे लोगो दं हिसाबै बिथांमोनानो बुंनाय बाथ्रा जे पार्टी एक्टिभिटिसखौ कन्टिनिउ खालामनांगौनि थाखाय सिबेन बर' बिथांखौ
मेनेज खालामनो होदों एबा थाखा फैसा खरस खालामनो होबोबाय थादों गोलाव समनिफ्राय होननानै मिथिदों आरो बिनि बिनिमयाव 2025 सनाव बिथांनो केन्डिडेट होगोन होननानै बुंबोबाय थादों होननानै बेखौ मिथिनाय जादों। बेबायदिनो थांनाय 2024 मायथाइनि जितु पार्लियामेन्टारि इलेक्सन बेवहायबो शिबेन बर' बिथाङा 15-20 लाखसो थाखा गारदों होननानै मिथिदों आरो बिनि उनावहाय 4 खालार खालि जिहेतु काउन्टिंआ जागोन आरो BPFनि देरहानाया जिहेतु BPFनि थाखाय कनफार्ममोन 100% हिसाबै बिथाङा मैसो जाहोनो थाखायबो 4 खालार खालि रेडि जानानै दंमोन होननानै खोनादों मिथिदों। दा जोबथारनायाव जिहेतु BPFआ जेनबाय गोबां थाखा खरसबो जाबाय दा बिथाङाबा मा गोनो गोथो सानदोंमोन बे हिसाबैसो बिथांखौ जइन जाहैदोंमोन होननानै जोङो खोनादों। आरो गुबै बाथ्राया जाबाय मा शिबेना सोर नामजों मानसिजोंथ' आङो मोनथिफेरानोमोन दाखालि UPPLआव जइन जाबाय होननायावसो निउसाव नायनानै नुबाय मानसिखौ जे बिथांखौनो जे शिबेन होननानै बुङो ओइदिनखालिसो मोनथिदों। दा जियानो जा खोथाया नैबेनो शिबेना BPFआव थायो UPPLआव थायो बिनि थाखाय मोनबो फारागथि जानाय नङा। अबयसे BPFआ जिहेतु आं दहाय बुंनाय बायदिनो पार्टि एक्टिभिटिसखौ कन्टिनिउ खालामनांगौनि थाखाय थाखा फैसा बाहायग्रा मानसि गैया हिसाबै बिथांखौ बाहायबोबाय थादों आरो बिनि बिनिमयाव बेनो 2025 मायथाइयाव केन्डिडेट होगोन होननानै बुंदोंमोन। दा गुबै खोथाया जाबाय मा आं नैबे खोथाखौ साननानै मोनदों 2025 मायथाइयाव BPFनि थासारिया जुदि मोजां जायोब्ला बे खुनु दिनावबो टिकेट मोना शिबेन बर'आ बिथाङा गावनो लिरनानै लाथों। जुदि थासारिया गाज्रि थाबाय थायोब्ला दा थानाय बायदिनो केन्डिडेटआ बेनो जागोन आरो थासारिया बेबायदिनो थाबाय थागोन ओंखायनो जानोबो हागौ शिबेना केन्डिडेट बे गिदिर बाथ्रा नङा। बेखिनियानो लकेल MPLAआबो नारा नाथा लांनानै बिथांखौ सैदों होननानैबो बुंदों कक्लाबारि ब्लक BPFनि आफादगिरि बिथाङा। दिनैनि दिनाव रावखौबो नारा नाथा जरदबस्थ' लांनानै जइनिं खालामहैनो हाया। कक्लाबारिनिफ्राय क'क्राझारसिम मानसिखौ जरदबस्थ' गारियाव थिखांनानै लांनो हायो नामा? दा बेनो बिथांमोनहा जिखिनि बुंदों बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मा बुंनो नागिरदों बेखौ बुजिखादों। दिनै शिबेन बर' बिथाङा गावखौ बोरै बोरै हमनानै लायफिनखो गावसो मिथिगोन। हमना लायफिनदोंखौ जोङो मिथिदों गाव बहाबा दंमोन हमना लायफिननानै शिबेनखौसो जरदबस्थ' दिनैनि दिनावहाय खोथा बुंनो होदों। दा बिथांनि खोथा बुंनायनिफ्राय नैबेखौ फोरमायनानै लानाय बायदि जाहैदों शिबेन बिथाङा जे गावनि मोनसे आदुवाथिखौ बियो दिन्थिनाय जादों जे बिथांमोना जा बुंनो होदों आं बेखौसो बुंदोंमोन होननानै बुंदों बिथाङा। आरो ओरै थोरै खामानियाव थांनायावनो आंखौ जरदबस्थ' थारमाने जइनिं खालामदों होननानै बुंदों। बेखौथ' दिनैनि दिनावहाय सोर सुबुङा मिथिया जे माने ओरैनो बुंलाबायदों होननानै। थ' गथिखे बिथाङा गावबा मा साननानै जइन जाहैदोंमोन आरो दिनैबा मानो जइन जाहैफिनखो बे गावनि बाथ्रासै। दा गुबै खोथाया नैबेनोल' दहाय आं होननाय बायदि बियो बबाव थायो बेजों जोंहा जेबो फारागथि गैया आरो फारागबो जाफेराखै। बिथांखौ जोङो रावबो जरदबस्थ'बो लानानै थाङाखै जरदबस्थ' जोङो बिथांखौ माने जइनिंबो खालामाखै आरो बिथांखौ जे जरदबस्थ' जइनिं खालामलायनांगौनि माबा गोनांथि दं होननानैबो जों सानाखै। दा गथिखे गाव उइलिंलि गोसो जानानै जिहेतु जोंनियाव जइन जाहैदों UPPLआव बेबो प्रमद बर' सारनि खाथियाव थांनानै गाव लुबैनाय बायदि जोङो वेलकाम खालामदों। जोंनि पार्टियाव जायानो फैयाथों मानो सोरबा फेक्टर नंगौ फेक्टर नङा सोरबा जाम्बा सोरबा जाम्बियानो जायाथों मानो जुदि जोंनि पार्टिनि आइडिअलजिखौ मोजां मोननानै जोंनियाव सोरबा जुदि जइन जायोबाथाय जों बेफोर साफ्रोमखौबो जोङो वेल खालामो। दा बेबायदिनो बिथाङाबो गावनि माबा मोनसे सार्थखौ पुरन खालामनो गोसो जानानै थांदोंमोन ना मादोंमोन मिथिया जायखिजाया बिथाङा जइन जानो होननानै थांदोंमोन बे हिसाबै जोङो जइनखौ होनाय जादोंमोन।